हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आर'नाइ ब्लग इउटुब चेनेलाव आरो फिन खनसेबाव बरायहरबावबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो जोंनि माखासे बागानफोरखौ देखायनो नागिरदों। जोंनाव मा मा बागानफोर दङ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो देखायलांगोन। स' नोंथांमोनहा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोनहा आंनि बे आर'नाइ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै हो, नटिफिकेसन बेलखौबो अन खालामनानै ला। स' लोगोफोर थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। लोगोफोर, गय बागाना नैबेनो नै जोंना। हाया दहलासोमोन, बे दहलायावनो गायदों नै। जेबो आबाद मावजाला नालाय बेयाव गयखौनो गायबाय। नै लोगोफोर, मोजां नुयो भिउसखौ। लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। आं देखायलांबाय थानि। जोंना बागाना मोनथाम दङ। नैबे फिथाइ खाजाबाय, बेयो फिथाइ फानबाय बेखौ। ओमफ्राय मोनसेया फिथाइ थायहांनाय दङ, ओमफ्राय मोनसे गायनानै दंबावो। आं देखायलांबाय थानि नोंथांमोननो, बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गयआ बांद्राय गोबाव नाङा फिथाइ थायनो, माबाजों जायो बोसोरब्रैजोंनो थायो फिथाइया, बोसोरब्रै बोसोरबाजों। आरो बैयाव मोनसे माबाबो दङ, लबार बागान, बेखौबो आं नोंथांमोननो देखायहैगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। सैमा बोराया बामजायो। ओइ कालु फाग्ला, कालु मिनिबावदोंसो नामा फाग्लायालाय? कालु फाग्ला। जायगाया समान नङा आरोखि, माबासो गोजौ दहलासो बेयाव आबादबो मावजाखाला नालाय, ओंखायनो गय बागानखौनो गायबाय। लोगोफोर, नोंथांमोनहाबो बिदिनो ओरैनो बेखार हा दङबा बिदिनो बागान खालामनानै लानो हागोन। गय गायनो हायो, रबाराबो गायजायो बिदि दहलायाव, आरो साहा बागानाबो गायजायो बिदि दहलायाव। नैबे माबायदि दन्दर जादों नै मोफौ, नैबेयावबो दङ नै फिथाइ थायहांबाय बेना। माबाल'नो जादों बे, सारि बोसोरावनो खुंहांबायबो। अबेबा खुंबाय, माखासेया खुङाखै आरोखि, अबेबा खुंबाय। हाग्रा दुफौजोब्बाय, हाग्रा एवनांगौमोन, हाग्रा एवनाय जायाखै, सोलाबाखै। खुंनायखौ देखायनो आं नोंथांमोननो। दिनबायबो नै 4 बोसोरावनो। बारा गोबाव नाङा लोगोफोर, गयआ बेखायनो 4 बोसोरजों थायो। बाराबा 5-6 बोसोर नांगौ आरोखि। नैबे मोनसे नै गय बागाना जोंना लोगोफोर। बेना गोरलैसो। माबाल'नो जादों बे, बोसोरसे। गायदानाव नै बिदि माबानांगौ, थालिर बिफां गायफानांगौ। नै बिदियाव गायदानाव थालिर बिफां गायोबा हाया गिसि माबा थायो, सिदोमा थायो, ओमफ्राय गय बिफाङा जाबाय आरो बिदिबा हाया गिसि जानानै गयआ थाजा जायो। आरो गयआव हाग्राखौ बारा एवनाङा, माबानांगौल', मुलि सारबा साबसिन जायो। बे हाग्रा थैग्रा मुलि सारोबा माने हाया गुरै जानानै गय बिफाङा थाब देरो आरोखि। हाग्रा थैग्रा बै रागनदाब, हाइजेक बेफोरखौ सारनांगौ आरोखि। हाग्राया थैनानै हासारबो जायो, आरो हायाबो गुरै जानानै गय बिफाङा थाब देरो, बिदि मुलि सारोबा। दानिया फैदो आङो लबार बागानखौ देखायबावनि। नै लबार बागाना नै बेयाव मोनसे दङ, दहला जायगाया बे। आथाबो बख'बाय बेखौ। बेना बारा गिदिर नङा, होमबाबो बेनिखौबो आथा बख'बाय। आरो बैयाव मोनसे दंबावो, बेना गिदिर मोनसे। बेना दहला जायगाया समान नङा बेयाव। नैबे जाहैदों रबार बागान, बेयो। रबार बागान लोगोफोर।
आरो मोनसे दंबावो बैजों रबार बागाना लोगोफोर आं बे मोनसेखौबो देखायहैनि नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिराद देरजोब गिदिर गिदिरजों बिराद देरजोबबाय जायगायाबो समानबायना नै खुरैया नाजावो देरजोबबाय बेना रबारखौ माबानो प्रडाक्ट मोननो थाखाय माबा नांगौ 7 बोसोर नांगौ 7 बोसोर जाबासो आथा बखर जायो नै बेयो माबा जाबाय 8 बोसोरसो जाबायगोन बे 8-9सो जासिगोन बोसोरनै जाबायथ' बे आथा बखनाया बेयावबो माबा नांगौ बे हाग्रा थैग्रा राउन्डआप हाइजेक बेफोर मुलिखौ सारना होनांगौ होमबा हाग्राया थैनानै हायाबो गुरै जानोसै ओमफ्राय बिफाङा थाब देरनोसै नै जोंना न'आ बैलाय